नोंथांमोनखौ बरायबाय निउज 8 बर्डआव आं स्टुडिअ मुस्रि गेरेमसा नार्जारी। बावैसो सिगां जानाय मोनसे जाथाया सोमोनांथाव महर लाबोदों। पुलिसनि गुलिजों गंसे गारिया अर खामो आरो बेबायदि जाथायखौ दिथा होनानै जि समाव आसाम सरकार आरो प्रशासना गान्जानि हेंथायै एबा ड्राग्सनि हेंथायै गोबां सांग्रांथि लानायखौ नुदों, बेबायदि समावनो दिनै फिन खेबसेबाव गान्जानि जाथाया खाथियाव फैदों। पुलिसनि गुलिजों गंसे गारियाव अर नाङो, गारि मालिकआ घायल। श्रीरामपुरनिफ्राय सिमलापुर फैबाय थानाय गंसे गारियाव हर गेजेराव अर नाङो। ट्राक नाम्बार 3219WB11C। माखासे दुथांफ्रा अर सावनायनि अजद। 3219WB11C नम्बरनि ट्राकजों गान्जा फालांगि खालामोमोन। पुलिसआ महेश यादव आरो ट्राक मालिक हरेन्द्र यादवखौ खाबाय। हरेन्द्रखौ बिसपुरी इलाकायाव दोनखुमानाय गान्जाखौ दिन्थिनो लाबोदोंमोन। जेब्ला बिसोर खारनो नागिरो बे समावनो पुलिसआ फायरिं खालामो। हरेन्द्र यादवनि आथिंआव गुलि नाङो। गान्जानि फालांगि खालामग्रा दुथांफ्रा गारिखौबो सावनानै होयो। हरेन्द्र यादवआ दा बरपेटा मेडिकेल कलेजाव सिकित्सा खालामगासिनो दङ।